गुटे सारा भारतवर्ष सिनायथि जादों बे खोथाखौ जों बयबो मिथियो। मानगोनां रायजो जानो थांमोन जों तिब्बत बर्मिक मंगोलिय फोलेरनि मानसि जों तिब्बतनिफ्राय फैदों। जेब्ला जों बे तिब्बतनिफ्राय फैदोंमोन जों आखायाव जेबोखौनो लाबोआखैमोन। नाथाय मोनसे बुस्थु लाबोदोंमोन, बे बुस्थुआनो जाबाय बर' रावखौ जों लाबोफादोंमोन।
नाथाय जि समायाव जों बर' रावखौ लाबोदोंमोन बे समायाव बर' रावखौ मोजाङै साजायनो हायाखैमोन। बिनि थाखायनो जोंनो नांगौ जादोंमोन मोनसे थुनलाइ आफाद आरो बे नांगौथिनि थाखायनो 1952 सनाव दानि बासु गामियाव बर' गेजेरनि सानसुमै मेलेमजिबि लेखा रोंग्रा आरो हारि सिबिसुला बिथांमोना सानै हयै बर' थुनलाइ आफादखौ दादोंमोन बासु गामियाव। बर' थुनलाइ आफादा मोनसे खोथाखौ हिरंगम खालामदोंमोन जे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानांगौबा बर' रावा मोनसे गेरेमसा राव हिसाबै जों थांना थानाय समाजाव बेखौ फुवारनो हानांगोन। ओंखायनो बर' थुनलाइ आफादा सरकारनि खाथियाव दाबि दुबा खालामदोंमोन बर' रावखौ माबोरै जोंनि फरायसालिनि मोनसे बिजों हिसाबै जों बाहायनो हायो बिनि थाखाय सरकारनि खाथियाव दाबि दुबा खालामबोदोंमोन। दाबि दुबा खालामनायनि गेजेरावनो 1962 मायथाइयाव असम सरकारा बर' रावखौ मोनसे फरायनायनि मोनसे राव हिसाबै स्वीकृति होदोंमोन। 1963 मायथाइयाव दानि क'क्राझार हायर सेकेन्डारियाव मोनसे जथुम्मा जादोंमोन आरो बे जथुम्मायाव बे समनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां बिथां बिमला प्रसाद सलिहाया बर' रावखौ फरायसालिनि मोनसे बिजों महर राव होननानै बिथाङा बे दामना आफादावनो फोसावदोंमोन।